खुलुमबाय फरायसा लोगो नोंथांमोन, भिउवार्स लोगो नोंथांमोन आरो साबस्क्राइबार लोगो नोंथांमोन। नोंथांमोननो आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों मोनसे गोनांथार इनफरमेसन होनो नागिरदों आरो बे इनफरमेसनानो जाहैबाय सेबाया दिनै थामहिनबा 7 मार्च 2022 मायथाइयाव मोनसे नटिफिकेसन फोसावदों आरो बे नटिफिकेसनाव मा लिरनाय दङ आं बेखौ नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों आरो बेवहाय लिरनाय दङ नटिसआव This is for information to all the candidates, center inserts, examination guardian and all concerned that the forthcoming theory examination of HSLC HM will be conducted using the question papers and the answer booklets printed in the year 2021 wherever possible. आरो नैबे आं सिंनि पेराग्राफखौ फरायखाना होनोसै As the SEBA did not conduct HSLC AHM examination in the year 2021 in the manner conducted during pre-COVID-19 period, the question paper and answer booklet prepared in the year 2021 remain unutilized and are being used for the year 2022 to avoid misuse of natural resources. दा बेयाव नटिफिकेशनाव बुंनाय बायदिब्ला सेबाया थांनाय 2021 मायथाइयाव जानो गोनां HSLC एग्जामिनेशन बेखौ सेबाया कोविड-19 नि थाखाय खुंनो हायाखै आरो बेवहाय जा 2021 नि थाखाय थिखानानै दोननाय जा HSLC क्वेश्चन पेपार बेखौ आनइउटिलाइज जाना दङ दासिमबो बेखौ जों बिसोरो बाहायनाय जायाखै सेबाया आरो बेखौनो दा बे 2021 नि HSLC एग्जामनि जा क्वेश्चन पेपार आनइउटिलाइज जानानै दङ बेखौ सेबाया 2022 मायथाइनि जा HSLC एग्जाम जानो गोनां बेवहाय इउज खालामनो थाखाय थांखि लादों आरो बेवहाय गासैबो सेम जागोन नोंथांमोननि जा एन्सार बुकलेट बा क्वेश्चन पेपार बेफोर गासैबो 2021 मायथाइनियानो जाजोबगोन आरो बेवहाय सिलेबासनि जुदि बाथ्रा बेवहाय लिरनाय दङ सिलेबासनि बेवहाय लिरदों The question paper for 2021 examination was prepared on the basis of a syllabus which is strictly in accordance with the syllabus prescribed by letter नं नैबे जाबाय letter number बेयो नटिसनि नं dated 2nd September 2021 for HSLC AHM examination 2022 आरो सेबाया थांनाय 2021 मायथाइनि 2 सेप्टेम्बराव मोनसे नटिस फोसावदोंमोन आरो बे नटिसआव बे सिलेबास रिडिउस खालामनायनि नटिसखौ होदोंमोन आरो बेवहाय 40% सिलेबास रिडिउस खालामनायखौ मोनसे नटिसनि गेजेरजों सेबाया फोरमायहरदोंमोन आरो थिग बिदिनो नोंथांमोननि जा 2022 जानो गोनां जा सिलेबास बे 40% सिलेबास रिडिउस खालामनायजोंनो कभार जागोन नोंथांमोननि सिलेबासा स' नोंथांमोना सिलेबासाव जायफोर टपिकफोरा कभार खालामनाय दङ एबा जायफोर टपिकफोरखौ सिलेबासाव होनाय जादों बेखौ मोजाङै नायनानै नोंथांमोना प्रिपारेसन खालामब्लानो जाहैबाय आरो आं नोंथांमोननो बेखौनो बुंनो लुबैयो जे नोंथांमोना गावबा गावनि एग्जामखौ लानानै बांद्राय गिनो नाङा नोंथांमोना मोजां प्रिपारेसन खालाम दाबो नोंथांमोना जुदि प्रिपारेसन खालामो अब्लानो नोंथांमोना नोंथांमोननि जा HSLC 2022 बेफोर एग्जामखौ नोंथांमोना मोजाङैनो होनो हागोन नोंथांमोननि जा HSLC 2022 आव जानो गोनां एग्जाम बे एग्जामनि थाखाय साफ्रोमबो 2022 मायथाइयाव जिरायनो गोनां फरायसाफोरनि एग्जामनि थाखाय एडभान्स गाहाम हामलायनाय बावहरनाय जाबाय आरो आसा खालामो साफ्रोमनिबो एग्जामा मोजां जागोन उननि समाव नोंथांमोन गासैखौबो लोगो मोनगोन थेंक इउ